खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसि आरो बे समाव रेवरेवा नार्जिहारि मोनसे समनि बिजेपि राजखान्थि हानजानि मावफुं सोद्रोमा बिथां रेवरेवा नार्जिहारि बे नार्जिहारि बिथांखौ गोख्रों बाथ्राजों थामहिनबा बे समाव बिथांनि सायाव बाथ्रा बुंथिदों एमसिएल राजीव ब्रह्म बिथाङा बावैसो सान सिगां बिथां रेवरेवा नार्जिहारिया बे समाव बिजेपि दोलोखौ नागारबाय होननानै मोनसे लाइजाम दैथायदोंमोन थामहिनबा बे समाव बिजेपि राजखान्थि हानजाखौ नागारबाय बिथां रेवरेवा नार्जिहारिया आरो बे बाथ्राखौ लानानैनो राजीव ब्रह्म बिथाङा फिननाय होदों थामहिनबा बे समाव बिथाङा बुंथिदों जे खौरांगिरिया सोंदोंमोन जे रेवरेवा नार्जिहारि बे रेवरेवा नार्जिहारिया मा जाहोनाव बे समाव बिजेपि दोलोखौ बिथाङा नागारखो बेफोरबायदि सोंथि खालामदोंमोन आरो बे सोंथि खालामनायाव बिथां राजीव ब्रह्म बिथाङा फिननाय होदों जे बिथाङा मा जाहोनाव ओंखारदों बिथाङा दोलोखौ मानि थाखाय गाज्रि मोनदों दिनैसिमबो बेफोरबायदि रोखा सावगारि गैया थामहिनबा बिथांनिफ्राय मोनथिनो मोनाखै नाथाय बे समाव आसा खालामदों जे बिथाङा दोलोखौ नागारालासिनो फिन आरोबाव बिजेपि राजखान्थि हानजायावनो फैफिनगोन आरो फैनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा बे समाव रेवरेवा नार्जिहारि बायजे रेवरेवा नार्जिहारिया बावैसो सान सिगाङाव थामहिनबा दान मोननै मोनथामसो सिगाङाव बिथांनि जे इएम जे मासि बे मासिखौ बोख्लायनाय जादोंमोन आरो बिथाङा बिजेपि राजखान्थि हानजानि एमसिएलए महरै बिथाङा खामानि मावबाय दङमोन नाथाय बे समाव बिजेपि राजखान्थि हानजाजोंनो थानानै बिथाङा खामानि मावदोंमोन नाथाय बे समाव बिथाङा हरखाबैनो बिजेपि दोलो बे बिजेपि दोलोखौ नागारदों नाथाय बिजेपि दोलो नागारनाय जाथायखौ लानानै राजीव बांगाल बिथाङा बुंथिदों जे बिथाङा मा जाहोनाव थांदों दिनैसिमबो रोखा नङा नाथाय बे समाव बिजेपि राजखान्थि हानजायाव बिथांखौ फिन आरोबाव बरायो बिथाङा फैफिननांगौ आरो खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिथां रेवरेवा नार्जिहारि बे रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बे समाव दोलो नागारदों नाथाय दोलो नागारब्लाबो बिथाङा रोखा खालामाखै जे मा जाहोनाव बिथाङा माखौ दुखु मोननानै बिथाङा बिजेपि नागारदों नाथाय बे समाव बिथांनि थाखाय दरजाया गेवनाय बिथाङा जुदि फैफिनोब्ला फैनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा आरो बिथां राजीव बांगाल बिथाङा बुंथिदों जे बे समाव दासिमबो गोजौनिफ्राय बेफोरबायदि रोखा जे बिथाङा बबे दोलोआव थांगोन आरो बिथाङा आथिखालाव बिजेपिखौ गमामायैनो बिथाङा नागारदोंब्ला मानि थाखाय नागारदों बेनि सायाव रोखा नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा ना बिथाङा मा जाहोनाव नागारदों आं बेखौ बुंनो हाया नाथाय आसा खालामदों बिथाङा फिन गिदिंनानै फैफिनगोन हयथ' माबा मोनसे उसुबिदा माबा मोनसे सिन्था खालामनानै थांदों जानो हागौ जोंहा बे थांनायाव जेबो बुंनांगौ गैया थांथों बयबो राजखान्थिनि दरजाया सब समाय खुलाखा बयबो थांलाय फैलाया थाखायो खिन्थु बिथाङा मा जाहोनाव थांदों आं बेखौ आं मिथिया खहा लाबोगोन नामा जुदि खहाथ' बिदि जाया खहाथ' नोङो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआव बिदिनो गोबां नेताफ्रा थांलाय फैलाय खालामो माथो बिदिनो एसेटिस थाफिनो माथो पार्टिफ्रा खहा जानाय नङा आसा खालामदों बिथाङा गुरायनानै फैफिनगोन ना बिथाङा मा जाहोनाव नागारदों आं बेखौ बुंनो हाया नाथाय आसा खालामदों बिथाङा फिन गिदिंनानै फैफिनगोन हयथ' माबा मोनसे उसुबिदा माबा मोनसे सिन्था खालामनानै थांदों जानो हागौ जोंहा बे थांनायाव जेबो बुंनांगौ गैया थांथों बयबो राजखान्थिनि दरजाया सब समाय खुलाखा बयबो थांलाय फैलाया थाखायो खिन्थु बिथाङा मा जाहोनाव थांदों आं बेखौ आं मिथिया खहा लाबोगोन नामा जुदि खहाथ' बिदि जाया खहाथ' नोङो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआव बिदिनो गोबां नेताफ्रा थांलाय फैलाय खालामो माथो बिदिनो एसेटिस थाफिनो माथो पार्टिफ्रा खहा जानाय नङा आसा खालामदों बिथाङा गुरायनानै फैफिनगोन ना बिथाङा मा जाहोनाव नागारदों आं बेखौ बुंनो हाया नाथाय आसा खालामदों बिथाङा फिन गिदिंनानै फैफिनगोन हयथ' माबा मोनसे उसुबिदा माबा मोनसे सिन्था खालामनानै थांदों जानो हागौ जोंहा बे थांनायाव जेबो बुंनांगौ गैया थांथों बयबो राजखान्थिनि दरजाया सब समाय खुलाखा बयबो थांलाय फैलाया थाखायो खिन्थु बिथाङा मा जाहोनाव थांदों आं बेखौ आं मिथिया खहा लाबोगोन नामा जुदि
खहाथ' बिदि जाया खहाथ' नोङो मोनफ्रोमबो राजनितिक दलाव बिदिनो गोबां नेताफ्रा थांलाय फैलाय खालामो माथो बिदिनो एसेटिस थाफिनो माथो पार्टिफोरा खहा जानाय नङा आसा खालामदों बिथाङा गुरायना फैफिनगोन मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन